ब्रह्म गामिनि नामा गोजोनपुरी आरो हिन्जावफोरनि नामा जादों फुलेस्वरी फोरोंहरनाय आंनो समाव केन्सार बेमार जादोंमोन केन्सार बेमार जानानै माब्रै जाखो दा मा पेरालाइसिस जानानै दङ मेगनबो नुवा थाबायनोबो हाया आथिं आखाइ थैजोबनानै दं दा बेनिखायनो आङो खावलायो जे सरकार दिनै एमएलए बिटिआरनि माबायाव दा बेनो थाइसे थाइनै जाहाथे अननानै जाहाथे हरो आरो जाहाथे आं हिन्जावफोरखौ जाहाथे आङो हस्पिटालाव जाहाथे लांनानै फाहामहैनो हायो सिगां गासिबो हा हु गैला फानजोब्बाय दा आधा बिगाल'सै आंना बहाय दा बेखौ आं बोरै हाबावनो दा गैथारला जेबो दा बेनिखायनो आङो दा जुदि आइ आफाफोरा जुदि एमएलए दिनै सरकारनिफ्राय जुदि जाहाथे थाइसे थाइनै मोनोब्ला आं दासिमबो आं जाहाथे मोजाङाव लाबोनो हायो खोमा आंथ' बनसो फाननानै जायो